সংগ্ৰাম কৰোঁতে গোটেই পথাৰ আৰু বজাৰবিলাক বহিৰাগতে দখল কৰি দিলে কতো নাই এতিয়া অসমীয়া দপদপনি बिश्वजित दैमारिया एनडिएफबि सोद्रोमा नङा बेखायनो बे खामानियाव बिथाङा हाबसननानै खामानि मावनो जेबो मोनथाय गैया होननानै बिटिआरनि जि सिएम बिथाङाबोथ' एनडिएफबि सोद्रोमा नङा You are from the same background of revolution. बिथांमोनाबो BLT नि background फैनाय बिथांमोनाबो एनडिएफबि फैनाय गासिबो हाथियार दैदेननानै फैनाय एखे थांखि लानानै होसोबोनायमोन होमबा जों एनडिएफबि जेसेबांखिनि इश्यूसफोर दं बिथाङा एक्चुअली बेखौ माने मावनो हानाय बिथाङा अधिकार गैया आरो बिथाङा खूब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्बली माने स्पिकार जानानै जोंनि एनडिएफबि नि इश्यूसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकल माइलेज लानो थांनाया बे खूब लासिंसिं जादों आरो लिडारफ्रानो जुदि बिजाबखौनो जुदि फरायाबा ओरैनो सा साज्रां जुदि क्रिटिसाइजल खालामबाय थायोब्ला सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ होननानै कुन उइदाउट एनी नलेज उइदाउट एनी मा होनो मेटेरियल्स जों स्टाडि खालाम जों गो थ्रु बुक्स गो थ्रु रिभलिउशन्स गो थ्रु लस गो थ्रु स्टोरीज सो दैट वी कैन चेंज आवर सोसाइटी ना जुदि जोंहानो लिडारफ्रानो जुदि सोरांबानो फैसा थाखानि थिखानि जुवानि जौनि व्हाट मेसेज वी आर गोइं टु सेट फर यंग जेनारेशन रुजुग्रा मोसाहारि बुंनाया माने गासैबो बाथ्राफ्रा बियो माने बेसलेस जों बेखौ गनायनानै लानो हाया बिटिआर चुक्ति तार पाছত आलफा चुक्ति बिटिआर चुक्ति হৈ গল 5 বছৰ কমপ্লিট হও তেওঁলোকে সৰকাৰৰ গঠন কৰিলগৈ তাত বিটিসি তার পাছত চুক্তি প্ৰায় 50% তকৈ বেছি দফা ৰূপায়ণ হ'ল বাকি যিখিনি আছে তেওঁলোকে কাম কৰি আছে হেতুৱে তাৰমান তাত আপুনি কৈছে না জনগণক আশ্বাস দিব পৰাকৈ জনগণে গ্ৰহণ কৰিব পৰাকৈ এটা শক্তিশালী কিবা থাকিব লাগিব নহয় আমি দিলু বুলি তেনেধৰণটো বুকু ডাঠ কৰি ক'ব পৰা একো নাই লাষ্ট চুক্তি বিটিআৰ চুক্তি তাৰ পাছত আলফা চুক্তি বিটিআৰ চুক্তি হৈ গল 5 বছৰ কমপ্লিট হও তেওঁলোকে সৰকাৰৰ গঠন কৰিলগৈ তাত বিটিসি তাৰ পাছত চুক্তি প্ৰায় 50% তকৈ বেছি দফা ৰূপায়ণ হ'ল বাকি যিখিনি আছে তেওঁলোকে কাম কৰি আছে চুক্তি কিন্তু ৰাজহুৱা কৰিছিল আলফা চুক্তি কিন্তু নাই হোৱা যায় হেতুৱে তাৰমান তাত আপুনি কৈছে না জনগণক আশ্বাস দিব পৰাকৈ জনগণে গ্ৰহণ কৰিব পৰাকৈ এটা শক্তিশালী কিবা থাকিব লাগিব নহয় বুলি এইটো আমি আপোনালোকলৈ কঢ়িয়াই আনিলো চুক্তিৰ যোগেদি তেতিয়াহ'লে নিশ্চয় মুকলিকৈ অহাৰ দিনাখনে দাঙি ধৰিলতেন অসম চুক্তি হৈছে লগে লগে অসম চুক্তিৰ দিনাখন পিছদিনাখনতো অসম চুক্তিত কি কি আছিলে গোটেইখিনি মুকলি কৰা হৈছে এইখিনি আছে অসম চুক্তি বিটিআৰ চুক্তি তেনেকৈ হোৱাৰ পিছত তেওঁলোকে দাঙি ধৰিছে আমি এইখিনি পাইছোঁ বোলে বিটিসি পাইছোঁ লগে লগে গতিকে আমি অৰ্থনৈতিক পেকেজটোৰ বাহিৰে বাকী একো আনিব নোৱাৰিলোঁ যাৰ ফলত আমি আজি তাৰিখতো অৰ্থনৈতিক পেকেজটো কিমান পালে হেতু নাই হেতুটো বাৰু বিশেষ একো ডাঙৰ কথা নহয় কাৰণ অৰ্থনৈতিক পেকেজটোৱে কেৱল আমাৰ সতীৰ্থসকলক লাভান্বিত কৰিছে बिटिआरनि जि सिएम बिथाङाबोथ' एनडिएफबि सोद्रोमा नङा बिथाङाबो खामानि मावनो नाङा होननानै जों बुंगोन नामा जोंथ' बुंनाय नङा অৰবিন্দ ৰাজখোৱা আৰু অনুপ চেতিয়া আপোনালোকে আলফাৰ নামত শহীদৰ টকাখিনি খাব খুজিছে নেকি এক্স এনডিএফবি जों लोगोसे जोंनि मार्चार्स नखरफोरखौ रावखौ नायसनाखै आं बे खोथाखौ खालामो কাৰণ ইউজ কৰিলে পুনেও তেওঁলোকক সংস্থাপনৰ এটা বাট নেদেখুৱালে আৰু সমাজতো তেওঁলোকক সালফা হিচাপে এটা গ্লানি তেওঁলোকৰ আহি গ'ল সবে তেওঁলোকক ঘিন কৰিবলৈ ধৰিলে সালফা এই উপাৰ্জন ডকাইত এই উপাৰ্জন সন্ত্ৰাসবাদী এই উপাৰ্জন গুণ্ডা কিন্তু আপুনি চাব যে 91 চনৰ আগলৈকে মই তাৰ পিছৰখিনি নকওঁ 1901 আগলৈকে যিমানবিলাক ল'ৰাই সাৰেণ্ডাৰ কৰিছিলে আপুনি চাব প্ৰত্যেকটো ল'ৰাই শিক্ষিত ল'ৰা কাৰণ সেই সময়ত 88 89 86 যিবিলাক ল'ৰা আলফালে গৈছিলে সব হয় মাষ্টাৰ ডিগ্ৰী নহয় গ্ৰেজুৱেট নহয় কোনোবা ডক্টৰ নহয় কোনোবা ইঞ্জিনিয়াৰ তেওঁলোকে জাতিটোক অত্যন্ত ভাল পাইছিলে আৰু অতি ভাল পোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে সহস্ৰ সংগ্ৰামত অংশগ্ৰহণ কৰিছিলে আৰু ইয়াত যোৱা অধিকাংশ ল'ৰা ক'ৰ পৰা গৈছিলে হয় ছাত্ৰ সন্থা নহয় যুৱ ছাত্ৰ পৰিষদৰ এই সংগ্ৰামৰ মজিয়াখনৰ পৰা গৈ তাত অন্তৰ্ভুক্ত কৰি হৈছিল victimized পাঠকনে 3100 मार्चार्स जोंनि नखरफ्रा जोंनि मार्चार्स नखरफ्रा 3111 अब्ला बे 3111 नो जोङो सुक्तियावनो मोनसे दफावनो दंखायो मार्चार्सफोरनो 5 लाख होनांगौ होननानै 5 लाख होनांगौ होननानै आरो बिनिफ्राय माखासे गोथाङै थानाय एनडिएफबिफोरनो रिहाबिलिटेसन होनांगौ मोनसे उनसुंथाइ होनांगौ बे खोथाखौ
होनांगौमोन खिन्थु होनाया खिन्थु दिनैसिम ফুলফিল जायाखै। অৰবিন্দ ৰাজখোৱা আৰু অনুপ চেতিয়া, আপোনালোকে আলফাৰ নামত শ্বহীদৰ টকাখিনিও খাব খুজিছে নেকি? কিয় এতিয়ালৈকে শ্বহীদ পৰিয়াল বা নিৰ্যাতিতসকলক আপোনালোকে অৰ্থনৈতিক বৰঙণি দিব পৰা নাই? আলফা চুক্তিৰ এবছৰ সম্পূৰ্ণ হ'ব। 29 ডিচেম্বৰত আপোনালোকে আলফাৰ চুক্তি কৰি হোৱাৰ পিছত আজিলৈকে কিয় শ্বহীদসকলক নিম্নতম মাননিখিনিও দিবলৈ সক্ষম হোৱা নাই? নে এই টকাখিনি আপোনালোকে খাব খুজিছে? ইয়াৰ বাবে এই সংগ্ৰামখন আছিল নেকি? ইমান বছৰীয়া সহস্ৰ সংগ্ৰামখন ইয়াৰ বাবে অসমৰ হাজাৰ হাজাৰ যুৱক যুৱতীয়ে আত্মবলিদান দিছিল নেকি ইয়াৰ বাবে? আৰু এটা ভয়ংকৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে, এই যে আলফা কেডাৰসকলক যে 7 লাখ টকাকে দিয়া হৈছিল, এতিয়া 60-40 চলি আছে। একাংশ নেতাই নিজৰ ৰান্ধনীটোক, নিজৰ খুলখালীয়াকক, ভতিজা ল'ৰাটোক অঙহী বঙহী চিনাকি বন্ধু বান্ধৱৰ নামতো টকাটো লোৱা বুলি একাংশ লোকে অভিযোগ উত্থাপন কৰিছে। गासैबो खामानिफोर मावनांगौआ जोंनिसो आरो सायख'नानै लानांगौआनो जोंनिसो। दा बेनि गेजेराव नोङो सोरखौबा बखियोब्ला सोर मावनानै होनो बे मोनसे खोथा फैयो। दा जुदि गासैबो खामानिया मावफुजाबाय थानाय समाव बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि गेजेराव निश्चय गावजों गाव माबा मोनसे गोरोबलायैया फैगोन, जों बेखौ साननो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौ खावलायहरो। माने जोंनो बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि नांगौ। दिनै बुंगोन नामा जे रुजुग्रा बिथाङा जे बुंदों बिश्वजित दैमारिया एनडिएफबि सोद्रोमा नङा, बेखायनो बे खामानियाव बिथाङा हाबसननानै खामानि मावनो जेबो मोन्थाइ गैया होननानै दिनै बिथाङा बुंबाय। नाथाय बे बोसोरब्रैयाव बिथाङा मा खालामनानै थाखो जों बेखौसो सोंगोन। रुजुग्राया मा खालामनानै थाखो? बिथाङा जे मावबाय बेनि उनाव मावनायखौ नुखांनायनि उनावसो दायो मोनसे क्रेडिट लानो फैनाया बे मोजां जायाखै। अब्ला मा जोंबो बुंगोन नामा बिटिआरनि जि सिएम बिथाङाबोथ' एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बिथाङाबो खामानि मावनो नाङा होननानै जों बुंगोन नामा? जोंथ' बुंनाय नङा। मानो होनबा जोंनो खामानिसो मावनांगौ। इउजि ब्रह्म बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टार, बिथाङा खामानि मावदों, बिथांखौ नोंथाङा मावनो नाङा होननानै बुंगोन नामा जोङो? बिथाङा सासे एनडिएफबि सोद्रोमा नङा होननानै। दा बाथ्राफ्रा बेबायदियाव फैगोन। आरो बेबायदि नङा, जोंनो गासैखौबो नांगौ, एमएलएखौबो नांगौ, जोंनो एमपिखौबो नांगौ, जोंनो सिएमखौबो नांगौ, डेपुटि चिफखौबो नांगौ, गासैखौबो नांगौ। गासैबो खामानि मावग्राफोरखौ जोंनो नांगौ। दिनै मावोब्ला जों बयखौबो वेलकाम खालामो। सिएमआ मावोब्ला बेखौबो जों वेलकाम खालामगोन। दिनै बिश्वजित दैमारिया जेरैबायदि मावदों जों बेखौ वेलकाम खालामगोन। दिनै मोनदों जों बुंनो सानाखैमोन, नाथाय माखासे बाथ्राफ्रा जुदि गेजेर ससेयावनो थाबथाहोयोब्ला बेनि रिस्कखौ सोर लागोन? दा बेखौसो जों सिन्था खालामदों। दा रुजुग्रा बिथाङा साननो हागौ माने गावनोहाय मदद नाङा। नाथाय दाख्लै जेरैबायदि बुंदों जोङो दिल्लीयाव थांनानै मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि जे नर्थ इस्टनि जि एडभाइजार एके मिश्र बिथांखौ लोगो हमनानैसो होम मिनिस्टारनो माने गांसे गोसोखां बिलाइ बिथांमोना होबोदों। नाथाय डाइरेक्ट बिथांमोना माब्लाबाबो होनो हायाखै। मानो बुंनानै लायाखै जे होम मिनिस्टारजों जों डाइरेक्ट माने लोगो लादों। दा बिथांमोननोबो सोरबा सासे नङा सासे मददखौ नांगौ। दा मदद लानानै जुदि खामानि मावनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादों होननानैथ' रावबो बुंनो हाया। थिग बिदिनो जोंबो दिनै मदद लादों जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारनाव। बेनि खामानि मावनायावसो बेनि जि बाथ्रा खेंफोरथि होनायावसो दिनै जोंनि खामानिफ्रा जालांगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समावबो निस्सय जोङो बिथांनिफ्रायनो मदद लागोन। बिथाङाथ' दिनै जास्ट जोंनि खामानिखौ सरजाबनानैल'सो होदों, बुंनानैल'सो होदों। बाखि गासैबो इउनाइटेड फरामानो दिनै मावगासिनो थाबाय थादों। दा बाखि बेहा जेबो बुंनांगौ जेबो गैला। जास्ट जोङो फननि गेजेरजों माबा मोनसे गोनांथि जायोब्ला सोंहरो, बिथाङा फननि गेजेरजोंनो बेबायदि माने कमिउनिकेसनखौ खालायलायनानै होयो बेखिनि। आरो जोबनायाव बेखौनो सानो माने जोंनि गेजेराव जेन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायनिफ्राय गोजानाव थायो। आं बेखिनिखौनो बुंबाय। जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों होननानै। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा होननानै। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोर जि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन, माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों
जे NIA केसनि जों मिथिगौ जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिहि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय दिनै बेफोरखौ सोर खबर लादोंमोन इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा दिनै NIA केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय गासैबो केसखौ NIA खौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय दिनै जोंनि NIA केसआव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय नंलिया गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन आरो बिदिसिम मावदों जोङो दा बेखौ एसोसिएशना मा मिन्थिनो रुजुग्राया मा मिन्थिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया जे दिनखालि 21 तारिखआव जों CM जों सावरायजों अफिसियेल मिटिं जों जिरायदों बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै बिथाङा गैया 23 तारिख सेप्टेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों बेखिनि समावबो बिथांमोना गैया मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिन्थिया 26 तारिख सेप्टेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय ADGP सारजों जों स्पेसियेल सावरायदों बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिन्थिया नाथाय दिनै मैया दाखालि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङाना बेखौलाय सोर गनायनो जेबोआनो मिन्थियाब्ला दिनै मा बाथ्रा बुंलाबायदों दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय अलरेडि जों गनायखांजोब्बायानो दिनै आरो गोदानै बिफिननानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन बेखायनो जों सानो जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बुंनानै जेन हेंथा होआ माव नोंसोरखौ सोमोन्दो लानानै माव दैदेनगिरिफोरखौ लानानै माव बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेखौ जोङो बुंनो जोंखौ जों डिस्टार्ब खालामा जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै बिश्वजित दैमारि बिथांमोननिसिमबो जों BJP आव हाबगोन बा बहाबा हाबगोन नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो दिनै जों माबा मोनसे BPFनि बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांमोननि स्टेजआव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै BJP जोंबो थांनानै जों BJPनि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै UPPL आव थांनानैबो जोङो माला गानाखै कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्लासिम जोंनि खामानिया जाया दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिन्थियो बिथाङा सासे TLCC चेयारमेन रनसि ब्लकनि प्रेसिडेन्ट UPPLनि आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनानै गासैबो बिबानगिरिफोर गोजा दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल माबा इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो बयबो मिन्थिगौ बिथांमोना सोर बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला बेसेबां काउन्टार होलायो एसेबां गाज्रि जालांगोन आं मोनसेल' खोथा बुंगोन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो जोंनि गेजेराव गावजों गाव बुजा बुजि जालायनानै दावराव दावसिनि लामाखौ जों लाबोआ